बिजावजालिखौ गोसोखांना गाबनानै मेगनानो बुलावलाव गोजा जालायबाय आंना। गोबावनि उनाव गाहायाव थांनानै बाहागिफोरखौ लोगो मोननानै ज' रायलायबाय, ज' साहा लोंबाय, माने गोसोखौ गोजोननाय खुसि मोनबाय। हेल' गाइस, गुड मर्निं। दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं न' गाहायाव थांनो नागिरदों। गोबाव जाबायमोन थांथाराखैमोन। दिनै जोंहा माने बिजावजालिनि बोसोरारि फालिनाय तिथि दं आरो। ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों। माला बोसोरसे जालांखो गमखौनो मोनाखैसै। बेफोरबायदि गायनाय फुनाय टाइमावनो आंना बिजावजालियाबो रुंसारि जालांदोंमोन। बिदिनो दिनै आर'जबो दं आरो। ओमफ्राय नानिखौबो थुखैना लानोसै, ओंखारलांनोसै। दिनै जिखिनि आङो फुंनिफ्राय देखायलांनो हायो नोंसोरनो देखायलांनोसै। नोंसोरबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो। नै लोगोफोर, थांनो ओंखारबाय जोङो न' गाहायाव। रेडि जाबाय नै नानियाबो आंबो थांनोसै। नै आर'जआथ' गाबबायानो दङ। 12ता जाबा जोबगोन आरो। ओमफ्राय दा खुलुमनो मोनहैगोन ना मोनहैया बोथोरा बोरैबा जागासिनो। ओमफ्राय जोंबो थांहोलांनोसै, जेखिनि देखायलांनो हायो देखायनोसै आं मोनहैबा। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। मोनफैनानै आथिं होरि सुखांनानै आङो उसुं हाबफैबाय। नै आंनि आगोलनि पुरुना उसुङा नायदो लोगोफोर। नै फ्रिजआ जाबायदि माने आलि मेलि बुस्थु माखा दामादिमि बुफबना दंजोबो। खासे गैयिनिफ्राय आलाय सिलाय नायदो इखिजाबो जा बुस्थुआनो बुस्थु खानसि खुरै। ओमफ्राय नै फारसेथिं साहा फुदुंनांदों आरो गाइखेर। मा फैनायनिफ्रायनो ब्लगखौ मोजाङै लानाय जायाखै आरो आङो लोगोफोर। ओमफ्राय आर'ज गाबनायावबो दसे जफाबाय। गाबनानै नै आंहा मेगनावनो बुलावलाव गोजा जालायलांबाय। बिजावजालिखौनो गोसोखांनानै जा गाबबाय आङो। नै गथ'फोराबो बेयावनो दङ। न'खरखौ, गावनि फिसायखौ, बिखुनजोखौ, जोंखौ गारनानै हथारैनो रुंसारि जालांबाय होननानै मानो बिदि थाबैनो गोमालांखो होनना जा गोसोआव खांहाब गाबबाय आङो। रोजाबनाया जोबखांबायमोन नालाय, ओमफ्राय बिसोरनो साहा होनो थाखाय नै मिथाइ रेडि खालामगासिनो। निंकि भुजिया लाबोदों आरो। ओमफ्राय नै फिथाइ सामथाइ हागासिनो। बुट गाजि बाउनायाव माबानायखौ लाबोबायमोन। आपेल होरि हाना होगासिनो। फिसा राननायाव मोजां जायोना बिदि फिसा हाबोला। ओमफ्राय न'निफोर गोजा आरो बिसोरो। नै थालिरखौबो थुख्रा हाखादो। नै थफ्ला जुखादो। माने राननायाव ग्रोबै होनो हानायनि थाखाय बिदि थफ्ला जुखायो आरो जोंना। माने थब माबाया मोनाखै ओरैनो सानांगौनो। आर'ज रोजाबनायफोरखौ जानायखौ थिखांनाय जायाखैसै आं। नै उननि खेमसे जानायखौ थिखांबाय आरो। नै न'निफोर दं, भागि गोजा बेफोरो। जोंनि बायदिबा इदि गय ओंखामखौ इदिनो जागौमोन। इयो बेसे गोबां ओंखाम जादो इदि गय। ओंखायनोथ' एख' जाबाङाखै। थांनोसै आरो। फिसाजोआ उन्दुनो ओंखारना गाबबाय दङ। ओमफ्राय ओंखाम जाखांबाय। ओमफ्राय बाखि मानसिफ्रा जाबाय दङ। आं फैग्रोबाय न'आव थांनोसै। बिसोरो सुथोसै। ओमफ्राय आं थांलांनोसै। गरमथार मोनदों माने गाबदों। नै जों फैहोलांबायानो। माने
बारबो बारदोंमोन नालाय ओमफ्राय स्कुटि सालायनाय आवाज जानाय फर जानायनि थाखाय आङो भइस डाबिं होनाय जाबाय ओमफ्राय नै जादों जोंनि फोथारा गामिनि नै खिजाबो खालि नायदो लोगोफोर नै जादों फख्रि रायजोफोरनि नै मेटका बिबारा नै इबो रायजोफोरनि हा बेयावबोथ' लास्ट जायोमोन गायनाया नाथाय दा जेबोआनो गैया फोथारा खालि जुबार माने गायनाय फुनायानो जायाखै बेलेग खैजाथ' गायनाया जाबाय नाथाय जोंनाव जेबोआनो गैया फोथारानो खालि जुबार नै बोग्रि दं बिफां दंसै जोंनि लामा बोग्रि टारि नामसो जासिगोन खोमा जा बोग्रि बिफां दं आरो लाइन नै खोथियाया रानलायलांबाय गोरा जाजोबलांबाय आरो फैबाय ओमफ्राय नै बाबुनोबो ओंखाम लांबाय आरो आंबो मोनफैनानै दसे थानानै दुगैस्रना होबाय स्रां मोनबाय ओमफ्राय टाइमाबो 3:40 जाबाय आरो ओमफ्राय नानियाबो दा उन्दुनो गाबबाय दंमोन ओजाबो गाबबाय दंमोन इयो बिब'आ लाबाय दंमोन ओमफ्राय आंबो आथुर बिथुर ओंखामखौ जाब्रबबाय इबो गाबबाय दं नालाय ओमफ्राय आरो मानसिफोरखौबो माने गारना दोननो जानो बाथाव मायो नङा होमबा ओमफ्राय आं फट जानानै ओमफ्राय बाबुलुनोबो ओंखाम लाना फैबाय आङो होबाय ओमफ्राय जों जाखांनानै फैबाय आरो ओमफ्राय दाइबो बिसिनायाव गेलेबाय दं ओमफ्राय दिनै न'खरनि मानसिफोरखौ बाय बाहागि माने ज'यैनो माने लोगो मोननानै जोबोर माने गोसोआव गोजोननाय खुसि मोन्दों आरो जोङो माने बेफोरबायदि जानाय जाथ्राखैमोन गोबाव जाबायमोन दिनै न'खरफोराव माबा मोनसे प्रग्राम जाबा हाबा बिबा जाबा लोगो मोनो न'खरनिफोरखौ दिनै बेसेबा गोबाव माने थांनाय होन मोनदों आरो दिनै गासैखौबो नुनानै दिनै ओंखाम जाबाय ज' माने रायलायबाय साहा पानि लोंबाय माने जोबोर माने खुसि मोन्दों आरो बिसोरखौ लोगो मोननानै नहलेबाथ' माने जेबो माने थांबांनायानो जाया आंनाबो नानि जानायनिफ्राय थांनायानो जायाखैमोन 6 मास जालांबाय आङो न'आव हायाव थांनायानो जायाखैमोन दे ओमफ्राय बिबियाबो दिनै बा बेसेबा गोबावनि दिनैसो नोङो न'आव फैदो जोंहानाव बिदि होननानै देरलायलांबाय फैयाखैमोन होननानै ओमफ्राय खायसे मानसिफोरा माने नुयाखैमोन नायखो ओमफ्राय आबैया बोरो माबाया बोरो बिदि होननानै नागिरबाय हे देरखोमोना दंदस' बिदि होननानै नोंहाबो माबानो मोदोम जाखांदों हामफ्रेथारबाय होननानै होनो आरो नुथारिफोरा ओमफ्राय नानिखौबो होनबाय दिनै बामनो मोनबाय इयो गासिबो बामजोब्बाय बिखौ नुथाराखैमोनबो नालाय उन्दैनिफ्राय देरलांनाया 6 मास जालायलांबाय गासिबो बामबाय माने मोजां मोनबाय आरो मानसिफोरखौ लोगो मोननानै खुसि मोनबाय दिनै आंबो थांनाय जाबाङानो दाना नानि गोरलैनिफ्राय न'आव गारनानैबो थांथाव जाया माने दिगदार मोनोना गथ' गथाय माने थांथिंबाय थानोबो ओमफ्राय न'आ माने जोंहा मालाय बिखुमजा खामला लायै माने बेसेबा असालि माहा माने न' माहा पाक्का माने प्लास्टाराव अन्थायजोबना लाबाय आंथ' नुवाखैमोन दिनैसो नुहैदों मालाय खामला लानानै हारसिंनो रावबो गैबावासो थेवबाबो ओंखाम संना जानानै हारसिंनो माने खस्थ'यैनो ओंखाम सङै इसोरनो खामलाफोर लादो असालियाथ' भिथुरनियाथ' आवगायनो होनायमोन असालि माने होआखैमोन माने जांख्रांना गोजौ सेथ्लाखौबो प्लास्टार खालामना लादो इखिजानि खावसेनिखौ माने गला मारिनानै ओमफ्राय असालिखौबो बानायदों माने स्रां साफा जाजोब्बाय आरो प्लास्टार होनानै लाजोबलायबाय मालाय आंथ' दिनैसो नुदों खोनाबायसो दंमोन गामला लानानै माने प्लास्टार होरि होबाय दं मादों सिबबाय थानोबो हायाना सिंस्रियाबो हाथारलायनो खासे गैयिनिफ्राय बिराद बाराथार जाबाय आरो खामानियाबो माने गैयिदो बिराद दिगदार जाबाय सिंस्रिफोराबो हाला माला खेंख्रिख्रि जाबाय खस्थ' जाथारबाय दा गैयिदो दाबा मा सानो बुंनोथ' हाया जोङो गेदेरफोराबा खासेबाव माने लायो ना लाया जों जेबो बुंनो हाया जेथिया माने जाग्रायासो जागोन आं होननानै जुदि माने बुंबासो मालाय नायनोबो हागोन न'नि मानसिया दा बि जायाबा मालाय जानो गोसोआ रावखौबो जरजबस्ति हाबा होनोबो हाया नंगौना नङा लोगोफोर दा गेदेरफोरनि गोसोआवसो मा दं हाबा खालामबयोना खालामबावला दिनै बिमायाबोथ' बिहु माने खस्थ' माने ओंखाम ओंख्रि संना बायथानो दिगदार जायो न' सेथ्ला सिबबाय थानोबो ओमफ्राय हिन्जावसायाबोथ' स्कुलाव थाङोना मेट्रिक दोनबाय थायो गासिबो जादो ओमफ्राय दा बेबो फरायो नालाय गथ' हिन्जावसा मानसि इसोरबो मावनो बायोना ओमफ्राय दा माने बेनो आरो माथो बुंबावनो दिनै बोसोरारि फार्स्ट फालिनायमोन आंनि बिजावजालिनि मोजाङै एंगार हरबाय ओमफ्राय आर'ज गायदोंमोन आर'ज रोजाबदो आर'ज पार्टिफोर दंमोन आर'ज रोजाबबाय ओमफ्राय आरो बाहागिफोर साफा सानैफोर लिंबाय मानसि गारनाहाय बिदिनो लिंबाय आरो थांबाय मोजाङै मोजां ओमफ्राय नै अखाया दासो हायां जाबोदो खोमसि जानो हमदों आरो हरावथ' हादोंमोनानो अखाया आंबो दुगैस्रांना लाबाय नै नायदो अखाया गोसोम जाबोनायावनो हाबोबायानो ओइ साहा साइडखि हाबोबायानो नायदो टप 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 गोलैबोबायानो नै हानाथाय गरमबो जादों ना गायनो फैनो माने मानसिफोराथ' मोनखायाखैनो माथो बुंबावनो आरो हायिखौलाय
हाबोबायानो नै बस्थाखौ थिखांनानै र' सिजोबलायगोन दा बेयाव बाब्लु खाना लांदो केमेरायाव खुब्राबना जानांगौ आंना नै गोसोम जाबोनानै अखायाबो हाबाय गोसायैनो लोगोफोर अखा नै अखायालाय सिजोब्बाय जोंहाना हाय बाब्लु न'सिम नै मुवा जालायदों मबाइला चार्ज जोब्बाय लोगोफोर आङो दोनथ'नोसैसिगोन चार्ज जोब्बाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जासिगोन नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा गासैखौबो बाय बाय